बिथाङा दासो मोनफैदों मोनजानायखाय जि दुगाखा आङो होलायलायबावा बेदर गोनांखौ गावहाल' जाबावो ओमफ्राय आंनो नालाय आलु खरखासो ओरै आंनो हाम्पेया दिनैसो मोनजादों होननानै जाथारदों मा बिलाय हा अमा बिबु नाङालै नोंसोरो स्क्रिन भिडिअ खालामनानै दानो भाइराल खालामना जोबगोन हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर दायो जोङो माने माबायाव दं आरोना माजबाद रेलवे स्टेशनाव इनिफ्राय जोङो उदालगुरि थांगोन हाम्पेजों आंजों ओमफ्राय आङो न'निफ्राय फैनायखौ भिडिअ लाबोआसै आङो मोनसे चेनेलाव लाबाय गुबुन मोनसे चेनेलाव भिडिअखौ ओमफ्राय नै हाम्पेजों आंजों मा लायगोन होनदोंमोनथाय हाम्पेया सना लायनो होनदों नामाथाय मा सनानि नामा मालायसो बाबा हाथायाव लाग्राबो हाथायावबो सना गानो नुफेराखैमोनलां नै इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड माबा लाथावा मालायसो बिमा खर' मोनदों नामा होनलायथारो आंहाबो कपि खालामबाय ओंखायनो होनलाय ओमफ्राय माथो हारसिं सिबबाय थाखो बिमा आं सिबनोसै बोरै गिसिबालाय ओमफ्राय ट्रेना फैथ'वाखै आरो जों बयनिबो सिगाङाव दंफैयो खर'आव गाखोगोन आरोना ट्रेननि खर'आव ट्रेन इन्जिननि खाथियाव गाखोयोब्ला बांद्राय मानसिफोर बिहिर जाया नालाय बारा मानसि बिहिर जाया बेनिखायनो बोथोरानो बिदिनोबा नै गरमखा नैथियाव वाटार टेंक दं माजबाद ओइलाय माजबाद लिरनाय माजबाद स्टेशननिफ्राय जोंहानि न'आ 7 किल'मिटार जायो क्लाउडखौ नायनो हागोन जोबोद मोजां जों दा उदालगुरि थांगासिनो उदालगुरि मा जायगायाव थांगोन जों दा खिथागोन आरोना मायाव थांनो नागिरदों ओमफ्राय बे जायगायाव बारा भिडिअबो लालाबायनोबो मोना मोननायालाय थेवबो हानायसिबांखौ भिडिअ खालामसै ना मा ओंख्रि जाबोनाय गानलेटजों मैथा गानलेटजों लाफा सोरबा ओंखाम जाबाय थानायाव भिडिअखौ नायदोंमोनब्ला बोरैबा मोनलायसिगोन बे बिदिखिसो जायोलै डाइलगफ्रा गेसाव बासाव थास' बिबार मोनामखादों मानसियानो जि थास' बिबार जाखायो मानसियाबो थास' बिबार एकदम थास' बिबार ओमफ्राय थैनानै थांखांलायगोनदां दाबायदियाव बिदिखिसो जायोलै बिराद गरम दिनै बिराद गरम दिनै बिराद गरम होननायसो जासिगोन बारबो गैया माबो गैया सान्दुं थिं थिं फागुन दाननि थिं थिं सान्दुङाव होननायसो जाबाय साथा हमनानै बोजों थांनो नोङो हाम्पे देलाय मालाय बहाय थांनो गावनालाय बे आंना साफाखौसो साफा गासिबो ओरैनोबा साम' लादाय बायदि जाजोब्बाय दुब्लियाव ओंखारनाया मानसियाबो गोसोम जाजोब्बाय आयु दाउखायाबो हास्लाबनो नंला सिख्लाफ्रासो फसायनाय नंला बे आंखौ मा होनदों नोङो मा होनदों थाथ'लाय मा होनदों सिख्लाफ्रासो फसायनाय नंला बे आंखौ बिदि नुबावबाय नोङो आं थासेयाव बिदि नुबाय ओरैनोबा रं नाम्बार हरबाय थाबावोसो आंनाव सासे रायलायखुमायो आङो मिथिबाय नोंथ' मिथिया आं रायलायखुमानायखौ बिदिसो ओंखायनो हरसे मबाइल थुयो बिदिसो नोङो लोगोफोर दायो ट्रेना फैबाय आरोना नै खेरेन्दायजों थांसिङो नै खेरेन्दाया फैबाय मनाखौ लानोसै आं गाखोनोसै बबेसो थांखो हाम्पेयालाय नैबेयाव गाखोनोसै ओरै फै
ओइथिं थां दायो जोङो ट्रेनाव गाखोबाय नै बारा मानसि गैया आरोना बेवहाय जोङो बयनिबो सिगां मा होनना बुङो बेखौ इन्जिन खाथियावनो दं आरो नेक्स्ट दाबायाव इन्जिननि ओमफ्राय नै बिराद रागा जोंदों मानसिया लोगोफोर दायो नै ट्रेना खारलांफिनबाय जोङो दायो मोनफैबाय उदालगुरि नै उदालगुरि रेलवे स्टेशन बेनिफ्राय जों दायो बैग्रिगुरियाव थांगोन आरोना मोनसे खामानि दङ बैग्रिगुरियाव कर्टआव दा कर्टआव थांगोन जोङो मानि थाखाय थांगोन उनाव खिथानोसै कर्टआवबा भिडिअ लानो मोना अबेबा जायगाफ्राव भिडिअ लानो मोना बेनिखायनो आङो लानो मोनोब्ला लानोसै नै ट्रेना खारलांबाय ओमफ्राय जोङो थम बेटारि गारिजों सोरबा थ'सो होनलायलाङोनो जोङो बेटारि गारि होनना बुङो ना बेटारि गारिजों थांसै आरो नै आदाया लाना फैबाय ओमफ्राय बेयाव आनारस लादों माबा माबि थ' गाखोबाय जों थांनोसै दायो बैग्रिगुरि गाखोबाय जों दायो ओमफ्राय बैग्रिगुरि थांगासिनो दङ बैग्रिगुरि माने कर्टआव थांगासिनो आरो मोनसे खामानि दङ कर्टआव बेनि थाखायनो थांनो नागिरदों दा उनाव खिथागोन मा खामानि नै बेयाव माबा शपिं मल दङ मा बियो भि मार्केट उदालगुरिनि प्र' राइडार होलांबाय प्र' राइडारफोरा जों दायो कर्ट मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय साहा लोंनो हटेलाव हाबदों मा हटेलथाय हटेल नामा माइनावस्रि रेस्टुरेन्ट होनो नै बर'आनो आरोना जों ओंखायनो बर'नो हाबदों माइनावस्रि रेस्टुरेन्ट ओंखाम जाबोखानाय थेवबो एसे उखैनाय मोनबाय ट्रेन गाखोनानै ओमफ्राय माबा मोनसे जानोसै र' नों मा जागोन हा आलु परता आंथ' बेखौ जाया आलु परता जाया आं नैबेखौ जागोन बै गोजाखौ नैबे गोजाखौ जागोन आं चिकेन पक'रा आंनि फेभरेट बे दखाना कर्टनि लांगोनायावनो सिदा सानजाथिं दङ ओमफ्राय जों कर्ट सिङाव दा हाबलांसै मोनसे खामानि दङ जाग्रा लानोसै र' दैयाबो जि गुसु हाथाया मिजौलायगोन फ्रिजनिफ्राय बख'गोदान नै हामफेना मोनफैग्रोबाय मालाय आलु परता ओमफ्राय आं चिकेन पक'रा बिदोंमोन खिन्थु गोबाव जागोननो नै आब'आ आंनि भिडिअ नायोनो आरोना ओमफ्राय बे आब'निनो ओमफ्राय बेसेबां गोबाव जाखो बेखौ खुलिनाया हटेलखौ 1 इयार्स जाबायना ओमफ्राय बेनिनो खादां आब'आ बैग्रिगुरिखा नामा आदसा दे ओमफ्राय आं दायो चिकेन चाव जानोसै नै माइनावस्रि रेस्टुरेन्ट आरोना हटेलनि नामा बे एकदम डिसि कर्टजों सिदा सानजा गालथिं नै आबैमोनालाय बहा फैदों कर्टआवनो हा अनलाइन ए मानिबा हा खेथिनि ए औ ए नोंस्रानिखा बियो अनलाइना ए मोजाङानो जादों दे आंना नै चिकेन चाव मोनफैबाय ओमफ्राय जागासिनो नै आलु परता ये गोलैलायबाय ओमफ्राय मा जाबावगोन जाला जेबो हा नयस फैदों एसे आथिं बिथाङा दासो मोनफैदों मोनजानायखाय जि दुगाखा आङो होलायलायबावा बेदर गोनांखौ गावहाल' जाबावो ओमफ्राय आंनो नालाय आलु परतासो होयो आंनो जानायाव रायलायबा खाजि गोमायोनो एक्सुवेलि जेबो जाबाखै दां हामफेया जिनिसो मोनजादों होननानै जाथारदों मा बिलाय हा
अमा बिबु अमा बिबु जादों हामफेया नै बेखौबो सिलांजोब्बाय दाढ़ी फुना लानाय होमबा जाखांग्रोथों र' न'आव फुनना होनां दायो गान्दा कमप्लेक्सआव हामफेया कुर्ता बासिगासिनो दं आरोना मोनो लोगोफोर जोङो उदालगुरि थांनानै फैबाय आरोना मोनफैबाय ओमफ्राय नै ससमा बासिगासिनो आङो जाहाथे भिडिअ बानायनायाव आंनियाव मेगननि पावारा खम जाया बेनिखायनो प्रटेक्शननि थाखाय आङो बेखौ लादों आरोना ससमाखौ या खुरार पुरा लमय ससमाটো খুৰাই আমাৰ ভিডিওটো চাই থাকে ন চাই থাকো চেনেলৰ নামটো কি আছিল আমাৰ এই ওয়াইস বস নেকি কিবা আছিল নেকি উইচ বক্সটো মোৰ ফ্ৰেণ্ড হয় আৰু আমাৰটো আছে দা বডো কাপল দে লম মইটো খালি খেতি কৰা কিবা কিবি দে চা এতিয়া সাবস্ক্ৰাইব কৰিব খুৰাটো ইয়া চোৱা এতিয়া মানে মোৰ নেটে নাই নেট নাই এয়াৰটেল আহিব জিঅ' হয় জিঅ' ডাটা শেষ হৈ গৈছে যে দে আহিব মই ঠিক আছে মোৰ নাম্বাৰটো লৈ ল না মাৰি দিবি আহিব दे लोगोफोर जोङो उदालगुरि थांना फैबाय बेनिफ्राय आङो नै गोदान ससमाबो लाबाय ससमाखौ मानि थाखाय बायदों होनना बुङोब्ला जोङो भिडिअ बानायनायाव मेगना जाहाथे पावारा खमाया बेनि थाखायनो आङो ससमा गाननानै बिदिनो मबाइलखौ थुसिगोन आरोना दा नोंथांमोनाबो ससमा गाननानै गावनि मेगननि सेफटिनि थाखाय मबाइलखौ थुब्लानो जाबाय कन्टिनिउ जोङो मबाइल थुनाय जायो बेनिखायनो आङो ससमाखौ गानदों आरोना दा नै हामफेयाबो माबा चक्लेट ना माबा आमलाय जागासिनो दङ ओमफ्राय जों दा न'आव थांगासिनो दङ नै जोंना लामाया नै बिदिनो आरोना